नै दाउ लकेल ओमफ्राय मा आब' खुमब्रा मुदुफुल आरो काबुलि बुबुद दालि केसारि ओंख्रि दे गाय गियानिगिरिफोर मोजाङै गाय थब थब दाबो खनजा फिसाफोर दाबो खनजा हेलो एभरिवान वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव फिन खनसेबाव फरायनाय थाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो खावब्ला नोंथांमोननि सेराव नुजाथिफैबाय आरोना बिराद गोबाव जाबायमोन आं ब्लग बानायैयाहाय नोंथांमोनजों नुजायैयाहाय ओमफ्राय बिराद लोमजाबायबो आङो ओमफ्राय न'आव थायै थायै बरिं जाबाय नालाय ओमफ्राय गायनाय फुनायनि दिन नालाय लोगोफोर ओमफ्राय आं दायो नै गायनो थांनो फुनो थांनो होननानै ओंखारबोबाय आरोना जायखिजाया ओमफ्राय स' नोंथांमोननोबो एसे देखायनोसै होननानै आं सानबाय आरोना गायनाय फुनाय दिन नालाय ओमफ्राय जेबोथ' ब्लग बिदिहाय गैया बिदिनो आरो इन्टारेस्टिं एसे जागोन खालामनोबो नाजागोन आं इन्टारेस्टिं लोगोफोर गायनाय फुनायखौसो नोंथांमोना नायलांबाय थादो नै बै फोथारावनो आरो दा बै खायमा नुनायाव नै खनानिया खायमा नुनाया थोरिखौ लाबोआखै आं बिनानावजों आंजों थांग्रोनोसै आरोना लोगोफोर फुहैनोसै स' आसा खालामो नोंथांमोना आं भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आरोना लोगोफोर स' थुदो बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै फुहैनोसै आरो लोगोफोर नायलांदो टिं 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 दैज्लां बोथोरानो बिराद आलाका जाखायो आरोना बिराद हिट जाखायो बयबो न'आव थायाना आरोना गायनाय फुनाय दिन गायो थाङो गथेखे आंबो न'आव थायै बिराद बोरैबा मोनबाय थाबायमोन आरोना स' दिनै बेखायनो ओंखारबोथारबाय आरो आं थानायनि लोगोफोर लोमजानायखौ लानानैबाबो एसेहाय बिदिहाय मोजां मोनथाराखै आरोना लोगोफोर दंबावो एसे अब्लाबो थांनोसै नायलांदो बिदिब्लालाय आयौ साथि गोलैलांबाय जाबाय नामा नोंसोरना माइ गायग्राफोरा फैगासिनो दं लारि लारि ओइ सिसिका जोंखिसो थांसै मिथिया हाब्रुबारियाव हाबहैनांसिगोन एबार नै गोथां नुहुरनायानो बिराद मोजां बार खोलो खोलो खोथियाव नै लोगोफोर नै सासे फुबाय दङ आंबो फुबाय नै खावसे बायदि जाबाय एबार नै फुबाय थानोसै लोगोफोर नै खोथियाया लोरबाय नामा फुबाय थानोसै होनब्लालाय लोगोफोर ओंखारनांलायला नालाय लोगोफोर दायो खोन्थाबाय थानोसै दसे हानाय मानिखौ आरोना स' स्टार्ट खालामसै आङो सालायनोसै नै दाउ लकेल ओमफ्राय मा आब' खुमब्रा मुदुफुल आरो काबुलि बुबुद दालि केसारि ओंख्रि ओंखाम खिजा हाजिराफोरा ओंखाम जाबाय दं रानना होबाय दं नै मालिकआ जानोसै जोङो दा फोथाराव बिराद साफा जादों बार खोलो खोलोनो माइलाय मैथा बांगालजों खांख्राइ नुदो दिनैसो फार्स्ट टाइम मोनजानोसै टेस्टि जानोसै मेगन गोजों जाथो दे बार खोलो खोलो फोथारबारियाव आं खांख्राइ जायाहाय ओंखाम जाना खिथिनिफ्रायसो फोथार बारियाव मारफबखायो जाबाय दे आं नोंसोरखौ लाखायाखै नारेंआबो बिगुर जागा नङा कुकार सुकार लाबोजोबदो दे इना मोसौ गाइखेरखौ जाबाय बरिया साफा नुदोंबा
ओंखाम रानग्राखौ ओंखाम जाथ'वाखै जामुनले जाबाय दोनदो साबा जानो साबोखौसो गोथाव मोनो जनदिस गैया जायो ओंखाम जानायाव लोखिफोर गाय नै दैबारियाव बेसेबांबा गोथौ बिलोआव माइ गायगासिनो दं बारहुंखानो लोब लोब बारबोदों दे गाय गियानिगिरिफोर मोजाङै गाय थब थब दाबो खनजा फिसाफोर दाबो खनजा आयै सान्दुं गोसाखाय मोखां खाथेलायनाय बिलो दैमायाव एकदम फोथाराव